जों दा दाउहिल फरेस्टआव बेरायनो फैदोंमोन एकदम दिनै foggy बोथोरा मैया थांनाय हरनिफ्रायनो बिराद अखा हादोंना ओंखायनो बोथोरा दा foggy बिराद मोजां मोननाय सिख्लाफ्रा फैनानै बाव रिल्स बानायना फैनो हागोन उफ लसलै मेइन एन्ट्रेन्सआ नैबेनो नुवालै टुपिया गानदो आयौ बिराद मोजां पाइन बिफां दंलै सेल्फि पइन्ट बानायनानै दोनदोंमोन बाहाय जि मोजां मोननै सेल्फि लानो हागौमोन नै बोरो उन्दैया मालाय टेनसन गैया साथा लाबोखादों नै बिमाया दा बेयाव फैयोबा ना मनसुनाव माब्लाबाबो फैनाङा थाखा फैसा लस जाजोबगोन ना मोजां जायगाखौनो नुनाय नङा आरो ना foggy जानायनि थाखाय बिराद खुवा खुयो अखा हाबाथाय आंथ' नेक्स्ट इयार फैफिनबावनांगोन बायदिसो मोनबाय मोजां बोथोर नायनानै नुजोबासैना जायगाफोरखौबो ओरै माबा ट्रेकिं खालामग्रा बानायदोंमोन नै बाहाय माबा मा होनो पाइन फरेस्ट गेमिं जन दङ सिंथिं एसे हाबनानै नायनि माबायदि गेमिं जन चलो लेट्स गो वेरी कोल्ड मा गेमिंग जोन दं भाईले क्या है इसमें कहाँ नीचे यही पर अभी तो नहीं होगा मा गेलेमोन बास्केटबल सो नै बास्केटबल माबा बोरला गावनाय बेबायदि दं औ थ' मेंबाय गाखो फिर से आना पड़ेगा कभी ना अभी तो नज़ारा दिखाई नहीं दे रहा है ठीक से सो वी विल कम बैक नेक्स्ट ईयर फैफिननांगोन बायदि मोनबाय ना बारा मोजां मोनासै बोथोरखौ नैबे मासे सैमा नै ओरैनि सैमाया बिराद गिदिर लकेल सैमायाबो फैद' ब्लगिं खालाम गाखोदों नै मालाय मोजांखौनो बुंनांगोन जायगाखौ बिराद मोजांमोन दा बोथोर गाज्रि जाहैबायना माथो खालामबावनो उनाव नायफैफिनसै मालाबा टाइम जायोबा सुजुग जायोबा मोजांमोन नै गारि फैदों दाउहिल पार्क आच्छा बेयो पार्कनो गेलेबाय नै गथ'फ्रा माखौ आयु नरखो नैफालाय मा दं ओइ माबाखौ नै क्रकडाइल ना माबा दङ माथो बोयो है बोयो गब'ना दं नै है बुरबक जेबो गैया ओरै माबा दंनो गिनि पिग दंनो बेखौ नुदोंना बिराद मोजां नै सेसे खारदोंमोननो नै नैबे फरेस्टनि मानसिफोरा हमनानै लाबोबाय पकड़ो दिखाओ नहीं जा क्यूट ना हरदे तोलाय सिंथिं थाबायलाय मा दं
नै बेयावबो दं बेनोथ' गिनि पिग गिनि पिग दङ आयौ मेरला दंथारो नै खारखोमानोबो रोंगौ नोंसोरो ओइ बैजों सोहैफिनसिगोन ए नै दरजा गाबनाय लोगो लोगो खारलांजोब्बाय दरजा खाथियाव येले ये भी भाग गया था देखो ये भी भाग गया था सैमाफ्रा बिराद खाथ्रा खाथ्रालै ओरैना ना बुलडग बायदि नुलायलाङो वाव ओरै लामायाव नै बेसे गोजान थांगोनथाय अखा गैला हाजो गाखोग्राया ओरै मा दंहैबावोथाय सोंनायबो जायासै जोङो थांलालै बिराद गोजान मेंबाय थांफिनसैथ' गिलायलांबाय एकदम मानसि होननाय गैखाया हाग्रा गेजेर गेजेर थांफिनसै टुरिस्टफोर दंनायमोनब्ला एभेलेबेल मानसि मोनब्ला फैजागौमोन थौ गेम जोनावबो माबाल'सो बास्केटबल माबा माबिल'सो दङ जेबो गैया ओइ नै जोंना बिमा फिसा गगाया हले थिगसे मोनखासिगोन जों बडिगार्ड दंफायो जोंना माथाम बडिगार्डआ मानसि नङा गुटटकि फौजसो जोंना बडिगार्डआ नै नैबे मासे फैफागासिनोमोन बे मानै सिनायदोंदां जोंखौ थांलालै थांबाबायलै है मिथिया सोङासैबोना जोङो नै जोंना अबिरुप बाबुआ थाबायनायाव डिस्टार्ब होथाराखैमोन दा हाजो गाखोनानै थाबायनानै उफ मेंबाय जाहैदों बाम जाबायसो आंबोथ' हालाना आखाइ साजोब्बाय गोलैगोन बाबा गोलैगोन गथ'आ खारदों नै बिदि स्लपिंआव खारजायो जाम्बा गैया मिउजियामसिम जों थांनो हायासै ओइ अरगोन बाबा सैमाया अरगोन 10 मिनिट थाबायलांबावनांगौमोन आरो बबेयाव हाबबावखो गेलेनो थोआखै खनसेल' गिदिंदो दे बेखौनो गेलेनो थोथाराखै बिसोर नै बिदा फंबाय सानै फैदो ओंखारबोदो फैदो मा लाबथाफैनांगौ आखाइ हमनांगोन हारसिं हाया मिउजियामखौ नायनो आफस'स थाबाय नामा 10 मिनिट गाहाम बोरै खालामो एथ' गोजौलाय एसे दावखोनानै दावख्लायफिनो डियार पार्क दं होनदोंमोन ओमफ्राय नुवासैनो जोंथ' अबिरुबा थाबायनो हालानो नै बिमाजों बाजानांबायसो जेकेटबो लाबोआखै सुहाबजोब्बाय मानसिया इयो बाजाबाय बाबा आं बाजाबाय होनलाय थोस हाब मासि गोलाव फैखोमोनलै जोङो नुवा नै खुवाजोंनो खोमसि नैबे सैमाया जोंखौ फल' खालामगासिनो दङ
Ha? Dङ नायनोथ' ओरै मोनसे लामा बिथिं मा दंथाय ओरै आंनि उनथिंजाय थांजाबावोमोननो बेबा मा दंहैयो उनथिंजाय मिथिला रावबो गैखाया जों गिनानै थाङासै खोमसि जाबाय दा दिननि बेसेबां जादों टाइमालाय र' टाइमा 1 मिनिट 12:30 जादों खिन्थु अखा हानाय ओरै फग ओंखारनायजों एकदम खोमसि नुबायना जायगाखौ ओंखायनो गिनानै थाङासै जों मानसिबो गैखाथारा बारा एसे थांलाय फैलाय मानसि दंमोनब्ला थांजागौमोन नैबेयाव मा डेक'रेसन बानायनानै दोनदोंथाय फट' लानो ना मानो बानायदों बेखौबा हमनो हाला सिङाव देखायना नै मिउजियामाव नैबेखिनिखौ नुगौमोन हाबजेननाय गेट मोखाङाव बेबायदि दखान दंलाबायो नैथिं दखान दं दासो फैहांदों नै मानसिफ्रा धृतिमान आरो अभिरुप नैबेहाय मम' जानो नागिरबाय भेज मम' जाहोनोसै आं बिसोरनो नै जोंना बडिगार्डआ बावबो दङ मम'आ रेडि जागासिनो दङ मम'आ मोनबाय जाबाय गोथाव गोथाव नै सासे ओरै जादों गुदुं र' आंबो मोनसे टेस्ट खालामनि गुदुं बाबा hot it's hot